हिन्जाव केलेंकारियाव सुक्रजित बसुमतारिया रायजोजोंनो हमजादों। बे खौराङा दा बावैसो फैदों। जिखुनु जा दायो जोङो डिआर नाब्ला सारखौ लोगो हमनायनिसो, खिन्थु खौरांखौ बावैनो आंनो हरबाय, सोरबा हरगासिनो दं। एप्लिकेसन गासिबो जाजोबखाबाय, पारमिसन हाबहैनांगौल'। आयंमोनखौबो लाबायानो होनदो थांनोसै, जायखौहाय सारा नायनो होनदोंमोन। गोदोनिफ्रायनो बिथांमोनाव सोरबा गबिन्द सारमोनबाबो थांग्रा। दा नैबे खौराङा बेसो लिरदों बावहाय, र' नायग्रोदो ओमफ्राय आं फोरमायनोसै। नुबाय दा बिसोर अबे जायगानि आं नोंथांमोननो फोरमायगासिनो दं। बिनि सिगां जोंहा मैया दाख्लैनिफ्रायनो मोननैसो दावराव जाबाय थादोंमोन। बे जाहैबाय जोंहा मानगोनां सोरमोनथाय नोंथांमोना मिथिखायोना, मानगोनां मनेस्वर ना समेस्वर मोनलाय बे आदाया, एबसु ओंखारग्राया। बड'फाखौ आदा, बड'फाया गावखौ आदा होनोब्लासो मोजां मोनो होनग्रा खौरां भाइराल जानायखौबो नोंथांमोना गोबां मिथिदोंमोन। दा बिथाङा गावनो बुंफैफिनबाय, किसुमाना बिथांखौ बुंफिननायनि जाउनाव मालानिफ्राय नों बड'फाखौ लोगो मोनामोन जे बड'फाया गावखौ आदा बुंजानो लुबैयो। थ' बिथाङा सरिबो बुंफैदों, आरो सरि बुंनायजों लोगोसे बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौहाय बेजों थाफामारनो मोनमारगोन ना मोनमाराखैमोन नैबेखौ सोंनायावहाय गोबाङा बुंफिननायाव बिथाङा गावनो स्वयं फैनानै बुंफैफिनदों आरोना। दा जिखुनुआनो जाया, लाइनफ्रा बहुद डिस्टार्ब होगासिनो दं जोंनि जायगाफ्राव ना, जायगा खौरांबो ओंखारगासिनो दं मानि थाखाय, नाथाय बिला रेगुलार फैयो। नोंथांमोना जायफ्रा गामिनि साहस खालामनानै इलेक्ट्रिसिटि अफिसावहाय आरो जाय SDOफोर बिसोरजों मोजां रायज्लायनो जोंना साहस खालामनो रोंनांसिगौ रायजो राजाफ्रा, नङाबा बेसेबां थैनो रायजो राजाया। जिखुनुआनो जाया, दानि आं भिडिअ देखायनाया जाहैबाय बावखुंग्रि ब्लकनि सिङाव थानाय गेन्द्राबिल गामिनि UPPL निसो थांफालायबाय नै। जायखि सोरबा, आंनि बुंनाया ओरै दैर' आं बुंगासिनो दं। UPPL पार्टिनि BCDC चेयारमेन सुक्रजय बसुमतारिया मैया रायजो राजाजों हमना दोनदों। हिन्जाव केलेंकारि UPPL नि BCDC चेयारमेनफ्रा मा हिन्जावल'सै नामा, बेखौहाय दतमा ब्लकनिफ्राय फोसावदों नै। दंबावो मेरला UPPL नि, जेसे दुगा एसे नोंसोरनि गाज्रिखौ हगारबाय थागोन, बेबायदि दतमा ब्लक BPFआ होदों। नोंगौ, दाख्लैनिफ्राय जोंबो वार्निंबो होफाखादों, बुंदोंबोमोन। माखासे दङ बेफोरबायदि, इभेन देरहासार इस्लारि ब्रादारनि ब्लगावबो नोंथांमोना नुदोंमोनदां, जोंनिनो बर'नि लिडारफ्रानो बेफोरबायदि खामानियाव खायफाया इनभल्भ दंफायो, मुं सोलाजाया होननानै। थाबैनो बेफोरबो हमजानो हागौ, मानो होनब्ला बेदर जाग्रा मोसाया बेदर जाबाय थाखायो बेबायदि। दा जिखुनुआनो जाया, सोरबा पार्टिया माया नोंथाङा बिदि माव रावबो होना। दा बैफोरो माब्रै जायो, किसुमाना माने गावनि दुरबलथा बे पार्सनेलावसो गोलैयो बेफोर, ओंखायनो पार्टिखौ नाम होलायाबाबो जेबो अरजाया नामा। खिन्थु दा जानो हागौ मानसिया UPPL नि सोद्रोमा, गाव पजिसनाव थानायखाय पार्टिया बदनाम जाफायो।
इसिबां सिरियास लायाबाबो जायो। दा रायजोआ बिनि सायाव मा बुङो बेबा थ' जों ओंखारबाय दायो खौरां आपडेट होनो नाजागोन।